जे tabuk katal ke form khaipika hani mani katal mane ekdom puyen sing singom haya sinau sangjak mane to 3 বছর kha agi convener khorok sabai choli phaimani tabuk ke full fledged bor jakbai kha je pot chonginai जों tabuk bwskango samote bo fuar thangani o nahar mui khaijakha समाजनि हामग्राय सिनि हदा दफा ताइ देशनि हामग्राय खायथानिबो कासे मिडियानि बोसुक सामुं दं आबनो जों सय सय के गियान रुइनाय सिनि दफाव जेफ्रु तुबुइ माननाय आफ्रनो सिनि सय सय सिसामुं सय सय हामसामुं उनायनै जों पुइतो जावो आबगिने ककब्रक मिडिया फोरामनि सामुं दंनाय जे जों जेसो हदा दफानि देशनि हामग्राय बा ता सिनि जे डेमोक्रेसी ओ सिनि जे मीडिया नो हमजागो फोर्थ पिलर ओ पिलर नि रायजोनि बिसिंथि हिमिनो सिनि जे जेसो सोशल सिनाव जेहेतु सोशल वर्क जों जेसो सिनि सोसाइटी नि डेभलप खालायमा बाय बाक्सनो जों जे सामुं खायनाय मीडिया सामुं खायनाय रगनि बहिनो गाहाम हामिया जरावो तङै थांनायनि बागै ताइ सिनि सेफ्टी सिकिउरिटी डेभलपमेंट ताइ सोशल वर्क अब हेरनो तेबो खालायनाय कायसा गाहाम जे थिनां अबनो जों नासिगमुं नाहारैनो ओ मथा संसा जाखा खाख्लायो नरक बरक जतनि चुबा चुबाय सिनो सामुं चासै फायानो ताइ अबहाय सामुं खालायथानिबो जत अख्रा साख्रा रंनि जेहेतु जों चुबा चुमानै दङ दिनि जे बरक फायगा अब त्रिपुरा अब हासेव अबनो पुइला जे अख्रा साख्रा सिनि दूरदर्शन ऑल इंडिया रेडियो जे न्यूज प्रेजेंटेशन खायनाय ताइ सिनि सोशल मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया जतरो खबजाका अबगिनो सिनि अबनो ऑल त्रिपुरा ककब्रक मीडिया फोरम हुंजाको ककब्रक चैनल नो ककब्रक कगनो जे चैनल अंखरमानि बिसिङो केबो अरो मोटामोटी खबजाबाय खा अबहाय खायनो जों लुकरंनि बसुबा सुनायो जोंनि मीडिया रगनो गाहाम मखलबाय नासिकथुं ताइ बर्न सुबाविनाय गुबै कगनो जे फोरटिख्लाय दंथों उरदा नांलायथुं गाहाम निस्लाय गाहाम साबो तामु खालायमान आ जागावनो जतनो साखनांथौ आबसुनो जतनो हामबाय।